जामनाय दं आरो ना माबाफोरखौ देलायनाय बुस्थुफोरखौ नायनो बरिया दोननिया आयु लाइटखौ नायनायाखै आङो ओमफ्राय लाइनबो गैया जोंनियाव लाइनानो हरनिफ्राय गैया ओमफ्राय दौै दसे फैदोंमोन ओमफ्राय चार्ज होबाय ओमफ्राय चार्ज होनानै दायो आं भिडिअ स्टार्ट खालामबाय आरो ना आं दा मानि सानदों आरो आं कन्टिनिउ भिडिअ होबाय थागोन मोजांबाबो हामाबाबो नोंसोर नायनो गोसोबाबो नोंसोर नायनो गोसो गैयाबाबो आङो होबाय थागोन अबस्था नाय आंनि बिसनानि साइज भगबान नुनानै खर' गिदिंलायलांजोब्बाय आं मानो इदि खालामना दोनखायो आं बिसनाखौ मा जे हब खिनिखौ दायो आङो जाबनानै दोननि र' बेयाव देलायनायखौ खोनालांबाय दा नोंथांमोनहा मारिनियाव थिगसे मारिगोन उनाव खुलिना दोननायाव मायाव मायाव दोन पात्ता मोना बेखौ लायनोसै नै टेक टेक हामा जाबाय बेसेबा बोसोरनिनो गोदान बायनो फैसायानो गैया दुखिया मोनसै गाजर पेन गैला खपाफोराबो मायाव मायाव थायो पात्ता मोना नैबेबो गाजर सोबाय जि गोदोर गोदोरनि फथायाबो माटा दि बायसासो नुसिगोन बेखौ लाबाथाय माटा दि बायसासो नुगोन जों इस आइनाया र' आइनाया हुगारनि र' साफाननायनि असे मेकआपनिसोमोन ओमफ्राय गबायलै गनानै मोजांसो जाबाय आरो आंनो बेखौनो नायनांगोन बाराद्राय गोदोर आयना नांगोन नायनांगोन होमबाना बायना दों आंनाव नै गांसे गंनै फथायावनो नांगोन बेयाव मा दोङो ओइ लबर माखासेखौ नांगोन ना बायो ओमफ्राय थायाना जाजोबना दङ आरो ना इनि आयाव हाबना दङ इनि आयाव हाबना दङ ओंखायनो इथग्रा मोनसेखौ थिखांबानो मोनखाजोबनाय बायसा जासिगोन बादनिया बरिया जाबाय कत जाबि जामगुरि में जाबि কি আনবা যাবি কি করবা যাবি দুষ্টু বলি जुनाय सामा खालामला गाखोनाङा दे जोंना ड्राइभारा न'आव लांनो फैखालायोलै नै जामगुरियाव थांनाय दे जोङो जामगुरि जाबाय नामा बन्द दोनना हाग्रो गेस लांगोन जोंहानिलाय गेस टांकि लाफादो टेंकि मोनसिगोन जामगुरिया थांनो जामगुरि सफैबाय जोङो बरिया होनदो गोबां बिदिनो समायसोदो नोंदो माल लांनो फैबाय दखानियानो गैया वा मोजां मोनदोथ' बरिया समायसोदो नोंदो गोसोमा सेनिटाइजार नांगौ आंनो सेनिटाइजार ओमफ्राय सेनिटाइजार लाखांनानै लाफा लानांगोन बिमाया लाफा लांनो बेनि उनाव बेखौ लाखांनानै आरो गैला गस्लायानो पुराना गोजा आंहा गस्ला गानलांनोनो गैया नोंनिखौ हरथ' आंनो मोजां जोंनि जामगुरिया बेनो आं इदि नायनानै गोबाब बायोलै दखानियानो गैया माबा इसको देखो दखानियानो गैया इसमें दुकान ही नहीं है हम लोग देखने जि गाख्रबसो नांगौ आरो दखानि होननानै आफाया बेसां 10 थाखा मुथा मुथासेयाव 10 थाखा माने लायनो आरो गाबोन दिनै खालि जादों दानि लाफा ए दीदी क्या ले रहा है तुम लाफा लादो लाफा किसके साथ खाएगा तो ये नै बर'नि ओंख्रि नुवाखै नामा ओंख्रि नङा मैगंसो अभी हम लोग सर चाउमिन जानो हाबफैदों जोङो चाउमिन जागोन दा मा जागोन नोङो हाफ प्लेट मुलै मा मुलै मुरा चाउमिन जानो फैदो चाउमिन आं होनदो दा आं होनदो नोंखौ जोंदो नोङो यानिनो खाथियाव थां फैदों होमबानासो होगोन आं से जोङो जाबाय जोंनिया नैबे थांबाय अभी हम लोग जाने वाले ट्रेडिं खालामनो जों ट्रेडिं आङो जामगुरि ट्रेडिं खालामनो होननानैनो फैबाय ओमफ्राय आरो ट्रेडिंखौनो बावगारनानै थाफिनलायो आरो मानो गिदिंबाय जोङो
trading खालामनो बाङाय नै मोसौफोरा बाङाय बारा रोजा जादों इखो चेक खालामना लानि दीदी का ये कर देना मोनालायबायलै जोंनिया मोनालायबाय थांनोसै गोजांबाय बाय बाय जोंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना हो नमो subscribe दिनैनि भिडिअ बिसिमानोसै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो बाय बाय